खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। भारतनि नुसुंसे हादोर बांलादेश हादोराव फैगौ लकसभा बिसायख'थिया खाथि सम सफैनाय लोगो लोगोनो माखासे गिख्रंथाव हिंसायारि जाथायफोरा जाबोनो हमदोंसै। बिनि लेखायैनो माखासे बांलादेश हादोरनि सोरखारनि बेरेखा दोलोनि सोमावसारगिरिफोरा गंसे खारबाय थानाय रेलगारियाव अर सावनानै होदों, जेराव 7 सुबुंफोरा रेलगारिजों लोगोसे खामथार जानानै अबथिरा जिउ खहा जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला शुक्रबारखालि मोनाबिलिनि 9 रिंगासो समाव शेख हासिना दैदेननाय सोरखारनि हेंथायै बेरेखा दोलोनि माखासे सोमावसारगिरिफोरा दिनै बांलादेश हादोराव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ नासयनानै बिसायख'थि खालामनो नाजानायनि बेरेखा गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन। बेयावनो माखासे सोरखारनि बेरेखा दोलोनि मावथिफोरा राजधानी ढाकासिम थांबाय थानाय बेनापोल एक्सप्रेस रेलगारिखौ अर लागायना होयो, जेराव बेनापोल एक्सप्रेसनि गंब्रै दाबाया अरजों खामनानै सेवहांगार जायो आरो 7 सुबुंफोरा अरजों खामथार जानानै थैनायजों लोगोसे 40निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै मोनथिना मोनदों। मख'नो गोनांदि दासान्दि बांलादेश हादोरनि गाहाय मन्थ्रिया शेख हासिना। बिथाङा थांनाय 2009 मायथाइनिफ्रायनो थाद'नाय गैयै गासै खेबथाम गाहाय मन्थ्रि जानो हादों आरो दा बिथांनि बेरेखा दोलो BNPआ बिसायख'थिखौ नेवसिगारनायनि उनाव बिथाङानो 4थि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो हागौ होननानै मोनथिना मोनदों। बेरेखा दोलो BNPआ बिसायख'थिखौ नेवसिनायनि गुबै जाहोनानो जादों जेब्लानिफ्राय शेख हासिनाया बांलादेश हादोरनि गाहाय मन्थ्रि जादों अब्लानिफ्रायनो मोनसेबो बिसायख'थिया आयेननि बादि खुंफुंजायाखै होननानै मिन्थिना मोनदों। अर सावनानै होनाय रेलगारिखौ अरखौ खोमोरनो थाखाय गोबां फायार डिपार्टमेन्टनि मावथिफोरा दै टेंकारजों दै सारनानै अरखौ खोमोरनो हायो। दिनै बांलादेश हादोराव बिसायख'थिया जामारगोन ना जामारा, दिनै हरसिम खौरां मोननो हागोन। थांनाय शुक्रबारखालि मोनाबिलि समाव क'क्राझार क्राइम ब्रान्चनि एडिशनेल SP पृथ्वीराज राजख'आ बिथाङा मोनसे पुलिसनि हानजा लानानै हरनि समावनो क'क्राझार गौरां दैसानि सेराव थानाय चान्दामारि NLB डिजिगनेटेड केम्पनिफ्राय NLB केडारफोरखौ बे केम्पनिफ्राय ओंखारलांनो थाखाय गोख्रों बिथोन होनायखौ नुनो मोनदोंमोन आरो उदालगुरि जिल्लानि सनायाव थानाय NLB डिजिगनेटेड केम्पनिफ्रायबो NLB केडारफोरखौ केम्पखौ नागारना थांनो थाखाय गोख्रों बिथोन होदों होननानै मिन्थिना मोनदों। बे जाथायखौ लानानै NLB आफादनि गाहाय नेहाथारि फुंखा नार्जारि बिथाङा गोथौयै दुखु मोननाय फोरमायनानै क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। बिथाङा खौरांगिरि मेलाव फोरमायनाय बादिब्ला माखासे राजखान्थियारि खैसारावनो बेबादि थासारिया जानो मोनदों। NLBनि सेंग्राफोरखौ न' फारसे हगारनानै हरोब्ला, सोरबाफोर माबाफोर खालामफ्लाङोब्ला सोरनि दाय जागोन आरो खायफाहा न'आव गिदिंलांफिननानै थांना थानायनि थाखाय जेबो राहा लामा गैया। NLBखौ बेबादि हरनि समाव जेबो नटिस होआजासे हरखाबै होख्रांनाया मोजां जायाखै होननानै फोरमायो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावनाय बादिब्ला थांनाय साननैसो सिगाङाव आलफा आफादजों मिरु आरो रायजो सोरखारा गोजोन गोरोबथा खालामना सावरायनाय बादियै NLB आफादजोंबो सावरायनो थाखाय सुबिदा होनो नांगौ होननानै बुङो। बिनिखायनो NLB आफादा सिगाङाव जेरै दंमोन एरैनो थानो होनांगौ आरो गोनां जायोब्ला गुबुन जायगाफोरावब्लाबो थानो जायगा होनो नांगौ होननानै सोरखारनिसिम गुरैयै खावलायहरो बिथां फुंखा नार्जारि थामहिनबा N फानजारि बिथाङा। मैया बिथांमोना गावसोर थानाय NLBनि केम्पखौ खालि खालामना थांबाय होननानै मिन्थिना मोनदों। थारैनो बेबादि जाथाया गावनि हारिनिनो खुंथायाव थानाय सोरखारनि समाव जानाया जोबोर दुखुनांथाव बाथ्रा। मैयासो नोंथांमोननो आरब सागराव MV लीला नर्फक मुंनि गंसे जाहाजखौ समालियानि 4निफ्राय 5 उदखारिफोरा हाइजेक खालामनाय खौरांखौ फोसावनाय जादोंमोन, जायखौ रैखाथि खालामनो थाखाय इन्डियान नेभिआ INS चेन्नाइ मुंनि दावहा नांग्रा जाहाजखौ आरब सागर फारसे दैथायहरदोंमोन आरो उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय INS चेन्नाइआव भारतारि मार्कस कामान्ड'खौबो दैथायहरफानाय जादोंमोन। इन्डियान नेभिआ समालियानि उदखारि
बेंगिरिफोरखौ मोनसे मेसेजनि दारै सिगाङावनो जाहाजखौ हगारना थांनो थाखाय वार्निं हरखानाय जादोंमोन, जायनि लेखायै इन्डियान नेभिनि मार्कस कामान्ड'आ एम्बिलिला नर्फक हाइजेक जानाय जाहाजसिम सौहैनायनि सिगांनो जाहाजखौ एंगारनानै थाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे जाहाजआ ब्राजिल हादोरनिफ्राय बहरीनसिम माखासे गोनां मुवा बेसाद लानानै थांगासिनो दंमोन आरो बे जाहाजाव सा 15 भारतारि क्रू मेम्बारखौ लाफानानै गासै सा 21 मावथिफोर दंमोन। इन्डियान नेभिआ हेलिकप्टारनि दारै मार्कस कामान्ड'खौ ओंखारख्लाय होनानै जाहाजनि गासैबो खना-खनला सार्च अपारेशन खालामनानै हाइजेक जानाय एम्बिलिला नर्फक मुंनि जाहाजखौ रैखा खालामनो हाबाय होननानै मिन्थिना मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादआ बर' बिजोंनि थाखो 6 नि फरायसाफोरखौ गुण'त्सबनि आनजादखौ मैयानि समाव लिरनो होआखै। बाथि खोलोबनि गुण'त्सबनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइखौ इंराजि रावजों सेबखांना हरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादआ गोख्रों थांखि लानायखौ नुनो मोन्दों। बिमा राव बिजोंनि फरायसाफोरखौ इंराजि रावजों गुण'त्सबनि आनजादखौ लिरहोनो नाजानायनि हेंथायै मैया क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव थाखो 6 नि गुण'त्सबनि आनजादखौ फरायसालियाव थांनानै बन्द' खालामदों क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादआ। बिथांमोना खौरां बिजोंनि सिगाङाव बुंदों दि जेब्लासिम आसाम सरकारा बे जेंनाखौ सुस्रांनानै होआ बै समहालागै सोमावसारबाय थागोन होनना गोख्रों रावजों दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। आसाम सरकारनि सायाव आसाम सरकारा 40 लाख गोदान नखरफोरनो रेशन कार्ड राननो थांखि लादों। फैबाय थानाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां आरोबाव गोदानै रायजोआव 40 लाख गोदान नखरफोरनो फैगौ 10 जानुवारिनिफ्राय गोदान रेशन कार्डखौ रानना होनाय हाबाफारिखौ जागायगोन रायजो सोरखारा। मोनथिना मोननाय बादिब्ला रायजो सोरखारा 16 जानुवारिनिफ्राय 21 जानुवारिनि गेजेराव गोदान रेशन कार्ड रानगोन। रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे मुलाम्फाखौ मोननो हागोन होनना मोनथिना मोन्दों। अदेबानि रेशन कार्ड राननाय हाबाफारि एबा बै सानखालिनिफ्राय रायजोनि गासैबो समस्तियावनो मन्थ्रि आरो एमएलएफोरा बाहागो लानानै मुलाम्फागिरिफोरनो रेशन कार्डखौ राननानै होनाय जागोन। मोनथिना मोनबावनाय बादिब्ला 16 जानुवारि खालि काछार जिल्लायाव रेशन कार्ड राननानै होनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन मन्थ्रि परिमल शुक्ला बायदिया। बिनि उनाव 19 जानुवारि खालि काछार जिल्लानि दिथागिरि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि ड नमल ममिना बिथांमोना काछार जिल्लायाव रेशन कार्ड राननानै होगोन। रिपर्टनि बादियैब्ला काछार जिल्लायाव गासै 2,14,000 निखावरि नखरफोरनो गोदानै रेशन कार्ड राननानै होनाय जागोन होनना मोनथिना मोन्दों। बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव खौरां। बर'नि सासे गोख्रों ताइकान्ड' गेलेगिरि आरो समाज सिबियारि अबनि बसुमतारिया रुंसारि जाबाय। बाक्सा जिल्लानि मेधाघाट ओनसोलनि सुरुखुजिजार गामिनि गोख्रों ताइकान्ड' गेलेगिरि आरो समाज सिबियारि अबनि बसुमतारि बिथांनि रुंसारि जानायाव मेधाघाट ओनसोलनि अनगायैबो बर' हारिनि बयनिबो गोसोखौ दुखु खालामनानै गालांबाय। बिथाङा थांनाय सुक्रुबारखालि गोजौ थैनि नारसिनथाय एबा प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जालांबाय। बिथाङा नेशनेल आरो इन्टारनेशनेल ताइकान्ड'आव गेलेनानै गोबां बान्थाफोरबो देरहाबोनो हादोंमोन। नेपाल हादरनि फ्रकायाव जानाय इन्टारनेशनेल ताइकान्ड' गेलेनाय बादायलायनायाव आरो कलकातायाव जानाय इन्टारनेशनेल ताइकान्ड' गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहाबोनो हादोंमोन। बिनि अनगायैबो बिथाङा ताइकान्ड' गेलेनायनि हादरनि नेशनेल रेफारिमोन। लोगोसे ताइकान्ड'आव फन दान ब्लेक वेल मोननाय गेलेगिरिमोन। बिथाङा राजा इरागदाव बनगाव गेजेर फरायसालि आखान्थि फोरोंगिरिजों लोगोसे मेधाघाट गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि, मेधाघाट आन्सलिक एबसुनि बारग' बोसोनगिरि, मेधाघाट आन्सलिक बाथौ गौथुमनि आखान्थि नेहाथारिमोन। आरोबाव लोगोसे बिथाङा मास्टार अफ फिजिकेल एजुकेसननि गोजौ सोलोंथाइ लानाय सुबुंमोन। बिथांनि बेबादि हरखाबै अबथिरायै जिउ गोमालांनायाव बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि नन्देस्वर बर' बिथांजों लोगोसे बाक्सा जिल्लानि गेलेमु मावख'आरि अनिल कुमार बसुमतारि बिथांमोना गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि गोथै देहाखौ दैथिंनाय समाव मेधाघाट ओनसोलनि बाथौ थानसालि आरो खेला गेलेसालि फिल्डआव ताइकान्ड' गेलेगिरिफोरा बिथांनि जिउमाखौ जोबथा बिदाय होनायखौ नुनो मोननाय जादों।
सासे बर' सुबुंनि बाख्नायजाथाव हाबा। बर'नि जाखांफुनाय सासे फालांगिरि समाज सिबियारि सोगोमसार सिबेन बर'आ गावनि रांखौ खरसा खालामनानै गलागाव दुबागाव बिलफारा गामिनि लामायाव बाला अन्थाइ गारनानै होदों। खालदिया दैमानि सायाव दालां लुफुंनानै होनायनि उनावबो गलागाव आरो दुबागाव बिलफारा थांनाय लामाया हाखर हाला गाहाय गोजौ जोबोद गाज्रि जानायलाय थांलाय फैलाय हान्था मेला खालामनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो गोनां जादोंमोन रायजोफोरा। बेखौ नोजोर होनानैनो मैया हाखर हाला जानाय लामाफोरखौ JCBजों समान खालामनानै अन्थाइ बाला गारनानै होदों समाज सिबियारि सोगोमसार बर' बिथाङा। 2011 मायथाइनि उनाव लुफुंजानाय 22 नं कक्लाबारि बियाबनि गलागावनि सेरजों बोहैलांनाय खालदिया दैमानि सायाव थानाय दालाङा आबुं जानायनि उनावबो दालांनि उन सिगां साखाथि फाखाथिफोराव 300 मिटारसो लामाया फोसाबजायैलाय गाज्रियैनो हाखर हाला जानानै दंमोन। बेबायदि गाज्रि लामानि थासारिखौ नायनो हायैलाय समाज सिबियारि फालांगिरि सोगोमसार बर' बिथाङा गावनि रांखौ खरसा खालामनानैब्लाबो JCB आरो ट्रेक्टरजों बाला अन्थाइ रोगानानै गारनानै होदों 500 मिटारसो गाज्रि जानानै थानाय लामाफोराव। बिथांनि बेबादि खामानि मावनानै होनायखौ बालागाव दुबागाव बिलफारा गामिनि रायजोफोरा गोजोननाय फोरमायनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि हेफाजाबजों कक्राझाराव नर्थ इस्ट खेल' इन्डिया आइजोफोरनि उसु लीग चेम्पियनशिप 2024 मायथाइनि खुंफुंनायखौ कक्राझार नोगोरनि खाटलगुरियाव थानाय साइ सेन्टाराव खुंफुंनाय जादोंमोन। 3 जानुवारिनिफ्राय जागायनानै 6 जानुवारिसिम सानथामनि हाबाफारिजों इस्ट जन खेल' इन्डिया आइजोफोरनि उसु लीग चेम्पियनशिप 2024 खौ खुंफुंदोंमोन। नाथाय बे आइजोफोरनि उसु बादायलायनाया मैया थोंगेबाय एबा जोबनानै थांबाय। आसाम उसु इस्टनि बानजायनायाव खुंफुंनाय खेल' इन्डिया आइजोफोरनि उसु लीग बादायलायनायाव बिहार, सोनाब बंग, मेघालय, आसाम, मणिपुर, अरुणाचल, मिज'रामनि गासै 10 रायजोनि 551 जन आइजो उसु गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बेनि मादावनो गासै 181 जन उसु गेलेगिरिफोरा बान्था मोननो हादों। बे बान्था राननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा ड निलुत स्वर्गियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि मनेस्वर दैमारी, ड गोमोथाव बसुमतारी बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै बान्था राननानै होनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।